मोनसे गोदान बासाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजि भगबाननि महर लानसिनाबो दामगै इनफाय ब्लासखौ फ्राइज जाबाय सेला मोनजाबाय हानायमानि इन्ट्रेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओरैबादि आथुर बिथुर खामानि मावथ' गैया नालाय ओरै थांलाय ओरै फैलाय न'आवबो फुजा होलाय ओमफ्राय खुनुरुखुम फैनानै मन्दिराव फैदों माने फुजा खालामनानैसो नोंथांमोनखौ आङो इन्ट्र'खौ मारिबाय आरोना सात नुजालांलायलायबाय आयदै ओरैबादि मेंगुलायबायना दोखो दोखो आहार फारसेथिं जय जगार खालामबाय थाबाय सासेया मावार आमार लाव ओंख्रिबो संबाय आरोना बिथाङा संदों दिनैहाय ओमफ्राय संगासिनो संनानै जोङो फुजा होनो फैबाय आरो गबाय नों नामा प्रसादखौसो नेबाय थायो मानसिया फैदो मासना फैदो सिङाव दे खामानि मावगासिनो दङ नै बेहाय गोदान एवलासिनो आरोना गिदिराव ना बिफा गिदिराव बयबो दान होलायलायगासिनो दङ आरोना ओमफ्राय जोंहाबो एसे होलांनोसै गिदिर बेयाव थिखोसै सांग्रांनो आइमाव जि मोजां खाव थं थं नेगासिनो फै बाबाया थालिर बिलाइ बिसिदोंना फैदो बाबाया थालिर बिलाइ बिसिदों फैदो फै सना फै बेयावसो होगोन आंख्ला फैदो फै बेयावसो लाबोगोन आंख्ला फैदो बेलाय जाथारबाय मा ओयाव नै खामानि मावग्राफोर दं नालाय बिसोर ग्रोब ग्रोब प्रसाद रानहैबाय बेयावनो बासि बासा माखौ जायो माखौ थालिरखौ नांगौ थालिरखौ लां दे आंनिखौ लां आयु एबार गोग्गोम जासिगोन आरोना एबार नाजाथारदों एकदम दे बेखौ लुखांबाथाय आरो गोग्गोम जासिगोन आरोना नैनिफ्राय थ' गोबां फुराना मन्दिर मालाय गोदो गोदायनिफ्रायनो गासैबो ना हमनायखौ एसे लादो मा औहाय जाम्बाफोरखौसो नाखौ फिउ बारना फिउ फैफिनलायनाय थांबाय ओमफ्राय मालाय ख्रिस्टमास जाहैदों ओरैबादि जि सुलांदों आं सोनाफोर माने जों सौहैफिनबाय आरोना इयावनो आहा देरि आथिं आखाइ ख्रुब ख्रुब मोनजोब्बाय आङो आरो दंबावोसो लामायाव लामहैनाय बग्रा बग्रि आरो दंबावोसो बैथिं लामनो दिनैसो सान्दुङा एसे मोलाला होदों नालाय ओंखायनो गोसो हाबनानै सुबाय बेयावनो माला टाइमा फुट थांखो नायपात्ता आरोना एकदम मेंलु मेंलानि गेजेरजोंबाबो बिमानाव दर्शन जानानै फैनो हाबायथ' जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना आंहाथ' दाख्लै हैखादोंमोन फुजाया ओमफ्राय बिथाङा गोदान ठाकुर एबारनियाव स्टाराथ' बेनो जेनेबा गोदान ठाकुराव जेनेबा फुजाबो हैनो मोनाखैमोन आरो फैग्राफ्राबो हैयोमोन खिन्थु बै दाख्लैनियाव हैनो मोनाखैमोन नालाय एबार हैनानै फैनो मोनबाय गोजोनबाय फाइजोंनो डनेसनबो होबोनो हाबाय बेखौबो गोजोननाय मोनबाय आरोना बेनिफ्रायहाय डनेसनाथ' जों बायदिया मा होबावनो 5,000 होनानै फैबाय आरोना खुनुरुखुम बेनोबा फैदो ओंखाम जानोसै ओंखाम खुनसेया ओंखामबो उखैदों होनो बबाहाय लावला लावथा सोरजों मा मारिहैबाय थादों नोंलाय फैद' ओमफ्राय सिदा सिदि थिखांस्रांनानैसो आं ब्लगखौ सुरु खालामफिनबाय आरोना ओमफ्राय ओरै आं आंनि हाबाफारिफोरखौ मावगासिनो दङमोन माने सानथाम सानब्रैनि जिया दिनैसो रानस्रांनानै एसे खनस्रांगासिनो दङ खनखांबाय माखासे आरो एसे बिजौ दंबावो एसेयावनो ओमफ्राय फिसा फिसा सानैया नायदो दहाय सारनाय नुबोनाय नाखौ टेन लानानै फैलायबाय आरोना खाला बन्दा दारौ नाखौ लानानै फैलायबाय एकदम लाबोनानै दोनफैनानै आरो फिसा सानजों गायब जाबावबाय थांफिनबावबाय माने दामाबो बिराद हेभि लायोहाय ओमफ्राय सेरसेनि बारा दामखौ दा बुंसै नोङो होन्दों आरो आंखौ गिजानो गिदों आं गियो नालाय हाबाब माने एफा बुरजानिखौ लाबोनांगौ होन्दों नालाय दामखौनो खिथाथ'बावसैसो आंनो जायखिजाया सेरसेनि बारा होननानैल' थांबाय आरोना फबा नायनायाव खिन्थु बारा गिदिर होननानै सिनायखाया आरोना बे खादाखौ नायबानो जाबाय बे खादाया बुहुत गुवार गोदानायखौ लालायासै आङो बयबो बिथाङा गोदाजोब्बाय आरोना मोनासिनो ओमफ्राय खुनु खोथा गैया लालायबाय नै दान्दिसे उनावहाय रोहो अरनि खाथियावहाय हाबाब फिसाजों जाना दासिमबो बेखौनो नायगासिनो भगबान हाला आङो मोनसे नायबा मोनसे मोनदोंथ' गथ'आ नाफोर गिदिर लाबाबो एवनांगौआसो समस्या हाबाथारलाय जि गोबाव अरनि खाथियाव दाथ' गोजां बोथोरखायसो एसे मजा जासिगोन अराव गरम बोथोरबाथाय अयथासार मोनखायो आं ना एवनांगौखौ आरोना एवनोसै चालु औ
एवना जाहैदो हालदै संख्रि फोनखानायसो आरो मिथिनो ददब्रै हरबाय औ खामनो ददो दोनै सानैजों सानै ल'खाना नोंसाबो ओंखायनोथ' गेजेरावनो गारदोंमोन ना मोदोमा बुयो नालाय बेनाबो आं बादि गारनो हायाहाय जाग्रा मानसिया अमा बेदरखौ ओंखायनोथ' उन्दुबायदां नानिया उन्दुबाय एसे गोबावनि उनाव नै टमेट'जों आराम होनानै मोनहांआवसो आङो ब्लगखौ लाफिनबाय बिफानि आखल टमेट' हानाया एकदम बेसेबांबा बुरजा आरोना घन' दे ओमफ्राय दुन्दिया लाफाबावदों बाजाराव थांनाया मा होनना बुङो नै ओमफ्राय न'नि दुन्दियाखौनो मोना फुनानै लायबाय आरोना गैया एसेल' ओमफ्राय बेखिनि आरोना ओरैबायदि अपमान बेस्रा दाखालि दाउजों जाजालांजोब्बायनो बोरमा मोसौखौ सेफटि खालामनानै लाखिलायबाय सोरनि दाउला फैखो होनखो मानै खेबस' जानानै सेल लाइ लाफा मुला सेस जेबो गैला दा सुइनंसो दुन्दिया जिर' मिर' दङ सासे फुनानै लाबोजोब्बाय बेखौनो हनसां गोथाव नायदो आयै लकेल ना टमेट'खौथ' मा होनना बुंबावनो न'नि लकेल दुन्दिया माखासे दोनबाय माखासे बेखौ एवबाय आरोना बेथ' बे मोनबाय आंना ओमफ्राय नै ओरै खोजाना दंबावसो नायदो ना खिया ना जेबो मैला गैया जाखिनि एसे मैला दंमोन बिथाङा साफा खालामजोबखाबाय गारनायाव गैया जि मेजे मोजांथार नै एग्लिहैबावसैसो आङो खुनु खोथा गैला आंजों बेखौ इयाव एग्लिला सनाफोर बेखौ ओंखाम संग्रायाव एग्लिनोसै ओंखाम गाबखाबाय ओमफ्राय सासे मानसिया गेस फाहामनानै लाबोनायखौ लगायबाय आरोना एकदम मेमब्रां सुनांगौ होनबाय मिनिनानै थैगोन मालाय मालाबानो सोबायानो गाबोन मानजिलाबायनोसै आङो आरो ओइखौ पेकेटाव सोफिनबाय हनै मिनिथावथाव फाहामथ'लासो जाहैदों बेखौ आरोना ओमफ्राय बेहाथ' उखुन्दै गनाया खिन्थु ओरैबायदि प्रब्लेम आरोना अरानो मालाबा गोरलै जालांग्रा जादोंमोन आरोना आरो एक टाइमथ' मा जादोंमोन बन्द' खालामनाय बायदिबासो अन खालामनाय बायदि जायो सिंनिया बोरैबा गेग्रा जानानै दंमोन फाहामबायमोन बेखौ आङो अर गयैखाय बेखौ सोनानै दोन्दोंमोन फिसा जानायखाय आरो बेखौ लगायबाय प्रब्लेमसै आरोना एवनोसै आरो गाबोन मानजिनोसै आं मेमब्रांब्रांबा बेहायनो एवनोसै ओमफ्राय रोहो अरदाबाव संबाय थाबा सुइटारखौ खुथ'लायनांगौ आरोना बेनिफ्राय आरो ओरै फैफिनबाथाय गुसु मोनफिनो ओमफ्राय आङो आगोलावहाय न'आव आरोना गोदो सिख्लायावहाय आइखौहाय ना खि इदि एवनानै जाबाथाय जा बोरैबा मोनोमोन आरोना मारै जायो मानो जानांगौ जाखो ना खिखौलाय गारबानो जायोना होननानैहाय माने आइया है आं जागोन नोंसोर जायाबा होननानै माने आइया एवनानै जायोमोन आरो आइजों बाबाजोंहाय ओमफ्राय दा आंनोबो थोलासो आरोना ओरैबायदि खाथो गोथाव मोनग्रासो जाबाय जा मेजेम थायोना दानि बेबुफोरावबो फोमोनना लागोनसै सोनाफोर दङ ओरै अर फिसा होनानै एवहोलां बासन बर्तन सुहोलां जाबाय आंना बोराय बुरै सानजों बै अरदाब गुदियाव एसे ओरैनो सोलालायनोसै सनाफोरजों लाबाय आरोना आखायावहाय बिथाङाबो खननैसो एरफैदों बिथांनिबो क्रेडिट दङ बिदि बिखा थासोरायनायखौ जा गोथाव मोनखायो आं दुन्दियाखौ बिथाङा बसनानै फैबाय आरो दानिसो थान्दा दिननि माल नङामोन नालाय बिथाङा एसे हाननानै होदों आं गोसो गैथारामोन ना खि एवनायखाय लादो नोंहा गोदैखौ एसे होननानै गावनो हाननानै लाबोदों आरोना एसे होननाया ओमफ्राय एफा बुरजा बेखौ आं फोजोबनो हागोन दाहाय बस्ता लंबाय बबेनि दंलाय ओरैबादि रोजा बस्थासोना हो बा खथ्थ' मोजां आरो माथो बेजों एसे सोनोसै आं अननानै होनायखौलाय आरो माथो ओमफ्राय बे जाब्रानि गेजेरजोंनो जों बेयावनो ओंखाम जानोसै आरोना आं मिथिलाहाय बिथांखौ ओंखाम कुकाराव थोरसि लाना फैनो थिनबाय आङो गोदाव सोराव माइब्रा हाननानै नै एकदम गोदिल'सो लोंजोब्बाय आं बोरैबा मोनलायलायबाय गैलाहाय माया भिडिअ नायनानै आंखौ नै सनाफोर ओंख्रिया हिटखा आरोना जाबायबो आङो एसे जानोसै ओंखाम बेयावनो हानना लानोसै जों आरामसे दे लाबदो मा होनना बुंनो आरोना मैया नोंथांमोनखौ बिदायखौनो होनो रोङासै जानानै लोंनानै थुमा एकदम सुस्रां आरिस्रां उनाव केमेराखौनो अन खालामफिननो रोङासै आरोना ओमफ्राय दासो गोसोखांबाय आया मैयानि ब्लगा माथो आंना लास्ट पार्टआनो गैयालाय होननानै आरोना फुङावसो एकदम लास्ट पार्टखौ होफैनाय जाबाय थ' जायफोरा आंनि बेखिनि ब्लगसखौ फरायनायलांबाय शेयार खालामनायखौ आरोना गोसो गोरबोनि साबायखर बावबाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच गोबां हाबाफारि गोलैसोनानै दंबावो माखासे एसे मावखांबाय आरोना